हाग्रामा महिलारिया फैसा लाग्रा नङा होग्रासो। हाग्रामा महिलारि सारे लोआ व्यक्ति নহয়। हाग्रामा महिलारि सारे दिया व्यक्ति হয়। কোনোদিনে নলয় এই দিয়ে থাকে। रोजा रोजा रायजो राजाफोरा मिथिगौ हाग्रामा महिलारिया लाग्रा नङा बिथाङा होग्रासो। হাজার হাজার জনতা হাজার হাজার রাইজে জানে যে হাগ্রামা মহিলারি সারে লোয়া মানুহ নহয় তেখেতে দিয়া মানুহ। साख्रिनि मुङाव हाग्रामा महिलारिया रां लादों होननानै बुंनायनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों फिननाय होदों बिक्रम दैमारिया। रायजो राजाफोरनो जेरै खोथा होदों एरै खामानि बिक्रम दैमारिनि। रायजो राजाफोरनि खामानि मावनायाव सानसेबो उन जानानै थायाखै बिक्रम दैमारिया। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय आथिखालनि बिटिसि सरकारा बिटिसिनि गासै रायजो राजाफोरनि खामानि मावनो बिथोन होनाय बायदियै आसाम स्टेट 15 फाइनेंस कमिशननि गेजेरजों कमिउनिटि टयलेट लुफुंनायनि थाखाय गोबां जायगाफोराव अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो बेरगाव बियाबनि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव रायजो राजाफोरनि हान्थामेला खालामनायनि सुबिदानि थाखाय लामा दालां लुफुंनायखौ बेखेवनानै होयो बिक्रम दैमारिया। बिटिसिनि साख्रि थिसननायाव हाग्रामा महिलारिया रां लादों होननानै खौरांगिरिनि सोंथि सोंनायाव एरैबायदि फिननाय होयो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। जोंनि बेरगाव समस्थियाव जाफोर जौगानायनि खामानि बेखौ जोङो जुरिजेनबाय आरो रायजोनो खोथा होनाय बायदि जोङो मावनो नाजादों। रायजोनो जोङो खोथा होदोंमोन जे लामा गैयैयाव लामा बनायना होनाय, लामा थाखानायाव जोङो सीसी ब्लक बानायना होनाय, मन्दिराव जोङो कमिउनिटि टयलेट होनाय बेबायदि खोथा होदोंमोन। बेबायदिनो दिनै बे भेरगाव समस्थियाव गोबां मावनो गोनां खामानि जायफोरा सेंसन जाबाय बेफोर खामानिफोरखौ जों दिनै आदारिला खालामदों। बेयाव रायजोनि अननाय हेफाजाब जों मोनदों। बेखायनो जों बुंनो हायो हाग्रामा महिलारि सारा खोथा होनाय बायदि जाफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथोन होबाय बेबायदिनो जोङो आगबारिलांगोन। फैबाय थानाय समफोराव आरो माबायदि खामानि मावलांबाय थानो सानदों नोंथाङा? जिहेतु रायजो राजाया नोंथांखौ गोबां अनसायो। आङो आंनि गिबिसिन खामानिया बेनोमोन। दाबो आं मन्दिरनि खामानियावनो जगाजग जानानै दङ आरो मन्दिरनि खामानिखौनो मावजेनग्रोदों जे मोनफ्रोमबो मन्दिरावहाय कमिउनिटि हल होनायनि खोथा आं हाग्रामा महिलारि सारखौबो बुंखाबाय आरो जोंहा एसे मिटिं एक्जिकिउटिभ काउन्सिलावबो बियो एप्रुभ जाबाय। बे मोनसे मडेल जागोन, मडेल कमिउनिटि जागोन। बिनि गेजेरजों जों रायजोनि गोसोखौ जेन गोजोन होनो हायो आरो बे मडेल कमिउनिटिया जे बाथौ मन्दिरानो होन, मस्जिदानो होन, गिर्जा गिर्जानि मोनसे कमिउनिटियानो होन बेखौ जोङो मडेल बानायगोन होननानै जोङो रायजोनि खोथा होदों। মই কৈছো যে আমাৰ মন্দিৰবিলাকৰ কাৰণে আমি কমিউনিটি মডেল কমিউনিটি আমি প্ৰপ'জ কৰিছিলোঁ ছাৰৰ তাত। এই মডেল কমিউনিটি অলৰেডি হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে এইটো অনলি ভেৰগাঁৱৰ মাত্ৰ নবনাওঁ, গোটেই বিটিচিত আমি এটা মডেল কমিউনিটি বনাম বুলি তেখেতে AC মিটিঙত এপ্ৰুভ কৰিছে আৰু এই মৰ্মে নেক্সট ফাইনেন্সিয়েল ইয়াৰত নিশ্চয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে মডেল কমিউনিটিৰ কাৰণে স্কিম পঠাব আমি আশাবাদী। ইয়াৰ কাৰণে মই কৈছোঁ যে এইবোৰ কাম হৈ থাকিব আৰু হ'ব আৰু যিখিনি ডেভেলপমেণ্টৰ কাম আমি কৰি থাকিম। समाज बिजोङाव नुनो मोनदों VCDC सेक्रेटारि आरो फरेस्टनि साखरि थिसनथायाव फैसा लादों होननानै हाग्रामा महिलारिफोरखौ बुंसोदों। नोंथाङा मा बुंगोन बेनि सायाव? আপুনি বুজি পাইছে নে? তাৰমানে কৈছে যে মই এইটোৱে ক'ব পাৰিম হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে লোৱা ব্যক্তি নহয়, হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে দিয়া ব্যক্তি হয়। কোনোদিনে নলয় এই দিয়ে থাকে। হাজাৰ হাজাৰ জনতা হাজাৰ হাজাৰ ৰাইজে জানে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে লোৱা মানুহ নহয় তেখেতে দিয়া মানুহ। চাকৰিৰ কাৰণে পইচা লোৱা বুলি কৈ আছে। মানুহবিলাকতো ক'ব, सोशल मीडिया कब कोई लिखित कब
কিন্তু প্ৰুফ কোনোদিন নাপাব কিন্তু মই শুনিছোঁ কোনে দিছে মই নাজানো যে যিবিলাক মেট্ৰিক পাছ হৈছে যিবিলাক হাই ছেকেণ্ডেৰী পাছ হৈছে তেখেতসকলক মৰম কৰি BPFৰ কেইজনমান লিডাৰবিলাকক আদৰণি কৰিবৰ কাৰণে দুখীয়া ঘৰৰ ল'ৰাৰ কাৰণে কিবা এটা দিবৰ কাৰণেহে অলপ কিবা এটা পুঞ্জি দিছে বুলি মই শুনিছোঁ কোনোবা যদি চাকৰিৰ পোৱাৰ নামত কোনোবা দুখীয়া ল'ৰাক মেট্ৰিক পাছ হোৱা হাই ছেকেণ্ডেৰী পাছ হোৱা ব্যক্তিক যদি মৰম কৰিছে ভালে কথা না যে BPFৰ দ্বাৰা আমি আপোনালোকক ভাল পালোঁ আমি চাকৰি পালোঁ এতিয়াতো এই 20,000 দিয়াটো আমি আপোনালোকে শুনিছে না